बे सावगारियाव नुनाय सानै सुबुङा बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा सिंनि कलबारि गामिनि कला बसुमतारी आरो रिता बसुमतारी। दुर्गा फुजानि रंजा खुसि बिसि फिसाय जयै फुजा नायनायनि समावनो बे सानै सुबुङा गोमानानै दं। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 19 अक्ट'बर बुधबारनिफ्राय कला बसुमतारी आरो ब्रजेश बर'नि बिसि रिता बसुमतारीया 2 बोसोर 8 दान जानाय फिसाजोखौ लानानै खारखोमानानै दं। अदेबानि ब्रजेश बर'नि बिसि रिता बसुमतारीखौ नसुंसेनिनो कला बसुमतारीया लांखारदों होनना अजद होदों ब्रजेश बर'नि नखरा। आरो गोमानाय सानखालिनिफ्रायनो रिता बसुमतारीनि फिसाय ब्रजेश बर' आरो नखरनि सुबुङा नागिरबाय थादोंब्लाबो जेबो गुमुर मोनैयाव रिता बसुमतारीखौ लांखारनायनि दायाव कला बसुमतारीखौ सालबारि थानायाव गसर थिसननाय जाबाय होनना बिहावा मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बे सावगारियाव नुनाय कला बसुमतारी आरो रिता बसुमतारीखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9101280573 नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। कला नोङो आं नोंखौ बेखौनो बुंनो खावलायो जे नोङो बिहामजोखौ आरो नानि फिसाखौ जेरावखि लाना थायाथों मानो नोङो थाबैनो जोंनो गथायनानै होफैनांगौ। नोंसोर सानबैसेखौ नोंसोरो बेफोरबायदि थाखोमा लाखोमा सानबैसेखौ जागोन दे नोंसोरो बेफोरबायदि मालाय रायजोआव सानबैसेखौ जाहैगोन नोंसोरनि बैसोआबोथ' बिदि थाबाय थायाना। आरो दा नोंनो साननो नाय माने मोनसे मालायनि न'खरनि बिसिखौ बा गथ'खौ लाना थांनाय लोगो लोगोनो बिसोरनि न'खराव माबायदि हालोदाव गोलैनो हागौ। नोंनि खर'आव मा दङ हो कला नों मा सानमारदों मानसिया नोंहा हिनजाव सिख्ला गैयामोन नामा? नोंहाथ' हिनजाव सिख्ला दा मालागा दुनियाव हिनजाव सिख्ला गोलैसोनानै दङ। नोंसोरथ' बेखौनो नोङो माने टारगेट लानो हायोमोन ना। नों मालायनि हिनजावखौ मानो टारगेट लानांगौ जाखो? नों दा जियानो जादोला आं नोंखौ बेखौनो खावलायो जे थाबैनो बिहामजोखौ न'आव गथायनानै होफैनांगौ नोंसोर जेरावखि थाया मानो। आरो आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे बिहामजोखौ आरो उन्दै सासे गथ'खौ जे आरो लोगोसे बियो गुबुन हौवायासो लाना थांदोंथ' बेखौ सेंग्राया न' खाथिनिनो सेंग्रा बि लानासो थांदों नालाय लाखानासो थांदों। बिखौ जोङो प्रजन्त नागिरजोब्बायबो जोङो माने मोनाखै। बिदिनो जोङो जिथिया लाना खारदों गबरधना दुम्ब्रुगुरि गामियाव दं होनना खोनानानै जों बेयाव थांनायावबो जोङो माने जों मोनहैनायनि 1 घन्टासो सिगाङाव सैमा सोंदों जाहैबाय। बे सैमा सोंनायखौ खोनानानै बिसोरो न'खरनि मानसिया मोनथिस्लाबै बिसोर खारखुमा लांनानै बिसोरनि जि जोम गाननाय जोमनायखौल' जोङो मोनबोदों। ओमफ्राय जोङो बिदिनो माखासे खाथि खालानि मानसिफोरनोबो जों खोन्थाहरदोंमोन जों सिनायनायफोरनो खिन्थु जोंनो दासिमबो रावबो खोन्थाहरनो रोङाखै। जे मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेरावखि नुवा नोंथांमोना जोंनो थाबैनो खोन्थाहरबानो जाबाय। जोंनो आरो खोन्थाहराबाबो नोंथांमोना नोंसोरनि खाथि खालानि थानाफोराव नोंसोरो खोन्थानानै हो अब्लानो जोङो मोनफिनगोन होननानै जोङो आसा फारियो। माबायदि थासारि जानानै बेखौथ' नोंथांमोनाबो बयबो मिथिखागौ जे गंसे न'खरनिफ्राय माने सासे मानसि गैयाबाथाय बा सासे मानसि गोमायोबा माबायदि हालोदाव थायो नोंथांमोनाबो बयबो मिथिखागौ। थिग बिदिनो बिसानि न'खरा हालाय हाफाय जानानै दङ। फारसेथिं बिनि फिसायाबो गावनि बिसि आरो फिसाजोखौ मोनफिनगोन होननानै आसाजों नागिरगासिनो। आरो जेरावबो जोङो जोंनि थानायावबो जोङो जनायना होनाय जाबाय। जोङो केसखौ रेजिस्टार खालामबाय होननानै जोंनो असि सारा जोंनो बुंदों खिन्थु दिनैसिमबो जोङो बबाव दं बबाव गैया बेखौ जेबो मोनथिनाय जायाखै बा खबर मोननाय जायाखै। बे सेंग्राया बेयानो होनबा बे गामियाव थाहैखायो नालाय खुनु लामानि हमनो हायाखै जों दिग हमनो हायाखै। बे दिग हमनो हायैयाव जों उल्था जाजोबनाय थादों आरो होसोनो हायासै जोङो। खिन्थु नुदोंमोन नुनाया खिन्थु हरनि 1थासो टाइमाव बियो फोथार लाना खारखुमानाय जादों माइबारि गेजेरजों। खिन्थु जोङो दिग हमनो हायैयाव जों लामा ससेयावनो थालांनाय जादों आरो। रायजोफोरनिफ्राय खावलायहरनाया बेनोदि आंनि बिसि आरो गथ'खौ मोनफिननायनि रायजोफोरा जाय एबावबाफोर नुसनबायोबा आंनि बिसि आरो गथ'खौ हमनानै दोन आरो जायबा हौवा बेखौ हमनानै दोन नङाबा पुलिसनो खबर हर। खबर हरना नङाबा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामबानो जाबाय। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 9101280573।